खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 11 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 24 आसिन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगाखांनाय आरो गोहोआ बांगोन। नोंथाङा खामानियाव गोदान जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय थाबैनो थिरांथा लायोब्ला खहा जानो हागौ। फालांगियाव बाहागोआरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय नाङै खरसानिफ्राय गोजानाव था। नखराव गोजोन थागोन, नाथाय सोरबा लोगो एबा बाहागिजों दावराव-दावसि जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव एसे मेंनाय एबा खर' सानाय जानो हागौ। मेडिटेशन आरो रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव आध्यात्मिक एबा ध्याननि खामानिफोराव मुखुब थानाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो-गोथां गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि खस्थ'आ फिथाय होगोन, नाथाय लोगोफोरजों गोजोननाय गैयै एबा नांज्लाय-खमज्लाय जानो हागौ। फालांगियाव साननानै रां थिसन। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि सावस्रिया जिंगासिनांगौनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि रमान्टिक जिउआव फिसा-फिसौ गोरोबलायनाय जानो हागौ। नोंथाङा एसे खर' सानाय एबा उन्दुनायनि आंखाल मोनदांनो हागौ। यगा आरो लाइट वाकआ नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि साननायफोरा रोखा जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान मावथांखि मोनगोन, नाथाय नारसिननाया बांसिन जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय बाहागोगिरि एबा लोगोफोरजों गोरोबलायनाय जानो हागौ। नखराव गथ'फोरनि फरायनाय एबा सावस्रिया जिंगासिनांगौनि जाहोन जानो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय गावनि मेगन आरो डाइजेस्टिभ सिस्टेमखौ जोथोन ला। बेलासि समाव लोगोफोरजों मोजां रायज्लाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुलाबि आरो सना गाब। कर्क राशि। दिनै खामानि थिलियाव सांग्रां जानाया गोनांथार। नोंथांनि साख्रियाव गोबां नाजानायनि गोनांथि जागोन, नाथाय फिथायआ लासै-लासै फैनो हागौ। फालांगियाव साननानै रां थिसन। नखरनि गेजेराव नांज्लायनाय आरो दावराव-दावसि जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया गोब्राब जानो हागौ। उदै एबा उन्दुनायजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि जेंनाया जानो हागौ। यगा आरो मेडिटेशनआ गोसोआरि सन्तुलन मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो दैदेननायनि गोहोआ बांगोन। नोंथाङा खामानियाव प्रम'शन आरो गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय खरसानि सायाव गोसो हो। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। सावस्रियाव एसे मेंनाय एबा खर' सानाय जानो हागौ। गोसोआरि समानथिखौ मोनाबिलियाव ध्यान एबा आरज गाबनायनि गेजेरजों मोननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गोमो गाब। कन्या राशि। दिनै नों गावनि खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानाय जागोन, नाथाय लोगोफोरजों फारागथि सोमजिनो हागौ। फालांगियारि रां थिसननायखौ साननानै ला।
नखरनि सोद्रोमानि सावस्रिनि सायाव नोजोर हो। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथाया बांनो हागौ। मोनाबिलियाव रेजें थाबायनाय एबा मेडिटेशन खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। तुला राशि। दिनै खाफालआ गलाय-गथाय फिथाइ होगोन। नोंथांनि साख्रियाव खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन, नाथाय लोगोफोरजों फारागथि जानो हागौ। फालांगिया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय हरखाब जानाय खरसानिफ्राय सांग्रां जा। नखराव अननाय थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। दावबायनाय एबा गोदान खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। साननि जोबनायसिम गोसोआरि गोजोनखौ लाखिनाया गोनांथार। सासे आंगो लोगोनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा फोथायथि आरो गोसो गुदुं मोनगोन। खामानियाव मान मोनगोन, नाथाय खामानिनि बजाया गोबां जागोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ, नाथाय खैफोदनिफ्राय गोजानाव था। नखराव दावराव-दावसि जानो हागौ। नोंथांनि उन्दुनाया खम जानो हागौ एबा नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ। मोनाबिलियाव यगा आरो मेडिटेशन खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। साननानै लानाय थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव मावफुंनाया मोजां जागोन। फालांगियाव साननानै रां खाथाय। नखराव अननाय थागोन, नाथाय दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। फरायसाफोरा गोख्रों खामानि मावनांगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। मेडिटेशन आरो रेजें एक्सारसाइज खालामनाया सानखौ आरो साबसिन खालामगोन। गोजाम लोगोफोर एबा लोगोफोरजों मोजां सावरायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ मोनगोन। साख्रियाव दावगानाय जागोन आरो फालांगियाव मुलाम्फा गोनां सौदा जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायनाया फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन। सावस्रियाव गोहोम खोख्लैनो हानाय गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ। रेजें थाबायनाय आरो ध्यानआ गोसोआरि समानथिखौ लाखिनायाव मदद होगोन। गोदान खामानि एबा बिबानफोरखौ सांग्रां जानानै नाजा। सम सामलायनायनि सायाव गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। खामानियाव नोंथांनि मान आरो सिनायथिया बांगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। गथ'फोर एबा लोगोफोरनि थाखाय नखराव नारसिननाय जानो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। मोनाबिलियाव मेडिटेशन एबा आरज गाबनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन लाखिगोन। जिउआव मोजां नोजोरखौ लाखि आरो हाखु-दाखु फिसा-फिसौ थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। जोबनायाव मोजां मोनग्राफोरजों सम हगारनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै गलाय-गथाय फिथाइ होगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव रां थिसननाय समाव सांग्रां जा। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा एसे मेंनाय एबा गोसोआरि बेले-बेजे मोनदांनो हागौ। नोंथाङा आध्यात्मिक हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। मोनाबिलियाव आरामनि खामानिफोराव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब।
अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।